BPF-आ आन्दायबाय BPF-आव गाहेला मानसि गैला BPF-आव सोर दङ नोंथांमोनहानो जुदि नायो बुजिजोबगोन बे फिसा मानसिफ्रानो जायफ्रा माने दैयावबो थब्लनो रोङा जायफ्रा बोरियावबो खारनो रोङा बेबायदि व्यक्तिफ्रानो दिनै गिदिर खोथा बुंलाबायनानै UPPL-खौ बांसावनो जोबोद खामानि मावसोबायदों हाग्रामा महिलारिया रावनिबो खोथा खोनासंग्रा नङा रावनिबो सुबुरुनथाय बियो लाया गावहा जायखौ नुहुरदों गावनि इन्ट्रेस्टआव गावनि थाखाय मोजांब्ला दों बाहायनो थांगोन रायजो राजानि मोजां गाज्रिखौ बियो सिन्था खालाया रायजो राजाया राननानै थाथों रानब्लाबो बियो जेबो बुजिया अखंखिया दा बेबायदि आखलजों जोङो जाथि दानो हाया आरो बेनि थाखायनो बुंनो लासिंसिं जायो जोंनि दिनावहाय गोबां दावराव दावसिनि परिस्थिति जोङो सन्मुखीन जानांदों दिनै प्रमद बर' बिथाङा पावाराव फैनाय लोगो लोगो BTC-आव जेसेबां जाथि गस्थि दङ बयखौबो ज' खालामदों बयनिबो सुखु दुखुखौ बुजिनो सेस्ता खालामदों खुलुमबाय नमस्कार बेसिभाग बक्ताय অসমীয়া ভাষাতে কব মই চাই আছো ইয়াত ৭৭% মান মানুহ বড় মহিলা আমাৰ আই মাতৃসকল আছে আৰু গাঁৱৰ আমাৰ বড় মহিলাসকলে অসমীয়া ভাষা বেছি নবুজে হেতুৰ কাৰণে মই বড় ভাষাতে বেছি কম বিয়া নাপাব আজি এই সভাত অংশগ্ৰহণ কৰিব পৰা আমাৰ UPPL দলৰ জ্যেষ্ঠ নেতা MLA শ্ৰী লৰেন ইছলাৰী ডাঙৰীয়া MLA জিৰণ বসুমতাৰী ডাঙৰীয়া EM ধনঞ্জয় বসুমতাৰী ডাঙৰীয়া MCLA মাধৱ চেত্ৰী ডাঙৰীয়া আৰু এই মাত্ৰ বক্তব্য ৰকা আমাৰ BTC-ৰ স্পিকাৰ বড় ডাঙৰীয়া ইয়াতে উপস্থিত PNRD ডিপাৰ্টমেণ্টৰ বিভিন্ন বিষয়াসকল ডাইৰেক্টৰ BDO আৰু অন্যান্য বিষয়াসকল মঞ্চত উপবিষ্ট UPPL দলৰ জ্যেষ্ঠ নেতৃবৃন্দ আৰু বেवहाय नुजाफैनाय आंनि बिनानाव बिदा आरो फंबाय गासिबनोबो आङो गोसो सिंनिफ्राय मोजां मोननाय सिबिनाय आङो जासिग्रोबाय गमामायै दिनैनि दिना जोबोद मोनसे मोजां दिन আমি মাঝে মাঝে শুনিব পাওঁ UPPL দলে ৰাইজক বলে একো দিয়া নাই BPF-ৰ মানুহসকলে সেই কথাটো কৈ থাকে 5 বছৰত বলে UPPL-ৰ নেতাসকলে প্ৰমদ বৰকে ধৰি আমাৰ UPPL চৰকাৰৰ মানুহসকলে বলে অকল থকা খাই ৰাইজক একো চোৱা নাই বিধি বুঙা আব্বা প্ৰমদ বৰুৱা आरो UPPL-नि दैदेनगिरि बिथांमोनहा गावसोरल' फैसा खामायनानै रायजो राजानो जेबो होआखैनो बेबायदि बुंसोलायो दिनै किन्तु जोङो नुनो मोनबाय আজি ইয়াত বিপৰীতত আমি কি দেখিবলৈ পালো হাজাৰ ইয়াত ৮,০০০ৰ বেছি মানুহ আছে ১০,০০০ মান মানুহ सोलायनाय फारसि दल नागारलायनाय सोरबा नेताखौ बुन्था खालामनानै सावलायलायनाय बेबायदि जों नुनो मोनाखै बे मानो जादों UPPL-नि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि BTC-नि सरकारनि बिथांमोनहा दिनै गासिबो जाति गोष्ठी धर्म गुबुन गुबुन धर्मनि मानसिफोर गुबुन गुबुन जायगानि गरिब दुखिया मानसिफोरखौ बोरैहाय समानै नायनो हानो बेनि थाखाय बिथांमोनहा खामानि मावदों नोंथांमोनहा नाय दिनै आदिबासिफोर जाय बिथांमोनहा अफिसाव फैनानै गावसिनि मोननांगौखौ मोननो दाबि खालामनानै लानो रोङा बिथांमोनहाबो दिनैहाय दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव जेराव मोननांगौ जेरै मोननांगौ जायफ्रा मोननांगौ बिथांमोनहाबो मोननो हादों सा ओनसोलाव थाग्रा जोंना गुरखा भाइफोर नेपालिफोर बिसोरबो खोलाहा फैनानै
अबेबा बिडिअ अफिसाव डिसि अफिसाव फैनानै गावसोरनि मोननांगौखौ बिनानै लानो रोङामोन किन्तु दिनै दैदेनगिरिफोरनि हेफाजाबाव इउपिपिएलनि हेफाजाबाव बिथांमोनहाबो ज' फैनानै मोननांगौ प्राइडफोरखौ बिसोरबो आदाय खालामनानै लानो मोनदों जोंनि माइनरिटि मुस्लिम बिथांमोनहाबो बिब्दिनो राजबंशी बिथांमोनहाबो बिब्दिनो बर'फ्राबो बिब्दिनो गार' राभा बङालि जेसेबां जोंनि गेजेराव जाथि गस्थिफोर दङ बयबो दिनै शान्ति परिस्थिति मोननायजों लोगोसे सरकारनि बेबायदि फिसा गिदिर जे आसनिफोर दङ बे आसनिफोरखौ आगोलाव जेरैहाय बुंब्लाबो जायामोन नाथाय दिनैहाय इउपिपिएल सरकारनि मानसिया बुङाखैल' बिथांमोनहा गामि गामि फैनानै रायजो राजाफोरजों रायज्लायदों खोन्थादों जे नैबे स्किमनि थाखाय ओरै फर्म फिलआप खालामनांगौ नैबे स्किमनि थाखाय ओरै उमुक समनि गेजेराव दरखास्त होनांगौ बेफोर खोथा बाथ्राफ्रा दिनैनि दैदेनगिरिफ्रा मावबाय थादों बेनि थाखायनो दिनैहाय इउपिपिएलखौ बयबो रायजो राजाया बजबनानै लादों दिनै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जेसेबां बुङा मानो जोंनि रायजो राजाफोरनि सिन्ताधाराया बिब्दि नङा नोंथांमोनाथ' मिन्थिगौ आङो खाम्फा बरगयारी आङो बिपिएफनि दिनाव डेपुटि चिफमोन हाग्रामानि आगदा आखाइ बायदि आं खामानि मावदोंना मावाखैमोन थांनाय एमपि इलेक्शनावबो आंनोमोन केन्डिडेटआ एमपिआ जेनदों जेननायखाय इउपिपिएलआव फैदों बे नङा दिनै बिपिएफआ आन्दायबाय बिपिएफआव गाहेला मानसि गैला बिपिएफआव सोर दङ नोंथांमोनहानो जुदि नायो बुजिजोबगोन बे फिसा मानसिफ्रानो जायफ्रा माने दैयावबो थब्ल'नो रोङा जायफ्रा बोरियावबो खारनो रोङा बेबायदि व्यक्तिफ्रानो दिनै गिदिर खोथा बुंलाबायनानै इउपिपिएलखौ बांसावनो जोबोद खामानि मावसोबायदों हालादा नोंथांमोना नाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि जोंनि बे बिजनि जाहा मा होनना बुङो बेखौ मंगलियान बाजाराव जोनोम मोननाय बे सानसुमा खुंगुर बैसोमुतियारियानो जोंनि बर'फोरनि बयनिख्रुइबो देरसिन नेता नङामोनबा बिपिएफनि एमपि मोन बियो जोङो एमपि बानायना हरदोंमोन नाथाय बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि जाहा हाग्रामा महिलारिनि जि बिथाङा फैबाय बयबो बिथांनि जैधोनिफोर होगोन नामा बे सानसुमा खुंगुर बैसोमुतियारियाबो दिनै हाग्रामा महिलारिखौ जालदाब नागारनानै हारसिङैनो सिरि थानानै दङ बेयो गुबुन राजनिति दलाव थाङाखै बिपिएफआवबो गैला बिजेपिआवबो थाङाखै गुबुन पार्टियाव थाङाखै किन्तु सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया दिनै हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोआव गैया फारसेनिफ्राय साफा नागारजोब्बाय बिपिएफखौ ओरैहाय जोबथारनाय समस्तिनि गसाइगाव समस्तिनि जोंहा एमएलए हेमेन्द्रनाथ ब्रह्म बिपिएफनि एमएलए बेबो बिपिएफखौ जालदाब गारनानै दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फानि बिदा परमेश्वर ब्रह्म होननाय एमएलएनि नामखौ खोनाफेरबायना खोनाफेराखैसोलाय गोदो आन्दलन समावहाय सिसिबिपिअ होननाय मोनसे संगठन दंमोन रायजो राजाफोरखौ लानानै बिनि चेयारमेनमोन बियो बे दतमानि बे परमेश्वर ब्रह्म बिपिएफनि एमएलएआबो बिपिएफखौ जालदाब गारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय जोंहा सिडलिनि एमएलए बिटिसि दाग्रा बिटिसि दानायाव सोर बे हाग्रामा चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी जों साथामानो मा आसोल मानसिमोन बिटिसि दानायाव बे चन्दन ब्रह्मआबो केबिनेट मन्त्रिया हाग्रामा महिलारिनि माबाखौ बिपिएफखौ गारनानै दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों आरो सासे एमपि बिपिएफनि एमपि मा नाम बिश्वजित दैमारी दावराव होनना बुङा होमबा बे बिश्वजित दैमारियालाय माथो खालामखो बेनोथ' मोनसे समावहाय एमपि जानानै बिपिएफनि गिदिर खोथा बुंग्रा मानसिमोन नङा होमबा दिनैहाय बे आन्दा हारायनाय हाग्रामा महिलारिनि कार्यकलापखौ नुनानै बिथाङाबो बिपिएफखौ जालदाब गारनानै बियो बिजेपिआव जगदान जाहैदों पार्टिया जेरावखि थाङा
BPF खौ नागारजोबदों ओरै फैदों नोंथांमोननि बे बिजनीनि MLA मा नाममोन BPF नि MLA आ कमल सिंह नार्जारी नङा नोंथांमोन भट होनाया बहाथ' बर' अबावथ' BPF जों दंबावो बिलाय UPPL आव जगदान जायाखै होनबा ओरै थांबावदो नोङो सानजाहा मा दङ जोंहा हितेश बसुमतारी हजोंनि बे मुसलपुर एरियानि जोंहा MLA हितेश बसुमतारी बेबो BLT नि गोख्रों दैदेनगिरिमोन हाग्रामानि आगदा आखाइ बायदिमोन बेबो BPF खौ जालदाब गारनानै आंजों लोगोसे UPPL दोलोआव जगदान जादों बेनिफ्राय नोंसोर नायदो ओरैहाय थांदो BPF नि 1 नाम्बार जेनेरेल सेक्रेटारिमोन इमानुएल मुसाहारी बेबो मोनसे समाव BPF खौ जालदाब गारनानै BJP आव थ्रोब हाबफैदोंमोन 2 नाम्बार जेनेरेल सेक्रेटारि प्रबिन बर'आबो जालदाब गारनानै कंग्रेसआव थ्रोब हाबफैदों माने BPF आव जायानो जेनेरेल सेक्रेटारि प्रेसिडेन्टआथ' बे सासेयानो गोदोनिफ्राय दासिमबो नाथाय जेनेरेल सेक्रेटारिया 3 जाबाय 1 नाम्बारा जाहैबाय इमानुएल 2 नाम्बारा जाबाय प्रबिन बर' 3 नाम्बारा नै दा गोदो बर्मानि MLA मा नाममोन बियो माबा मनेश्वर ब्रह्म बियो जाहैबाय 3 नाम्बार दा दंथ'यो आगोलाव जानाय जेनेरेल सेक्रेटारि सानैयानो जालदाब गारखादों BPF खौ मानो आन्दायबाय BPF आ नंगौ मोनसे समावहाय जों गोनाङाव जोङो ग्रों बै समाव परिस्थितियाबो गाज्रि थाखा फैसाबो गैया जि दङ बेखौनो दाव अननानै अबावहाय खालबार मोनसे बानायनो हानो बबाव दालां मोनसे बानायनो हानो बबाव बान्दो मोनसे बानायनो हानो बेफोर खामानिखौ जों मावदोंमोन नाथाय दिनै हाग्रामा महिलारिया रावनिबो खोथा खोनासंग्रा नङा रावनिबो सुबुरुनथाय बियो लाया गावहा जायखौ नुहुरदों गावनि इन्ट्रेस्टआव गावनि थाखाय मोजांब्ला दों बाहायनो थांगोन रायजो राजानि मोजां गाज्रिखौ बियो सिन्था खालाया रायजो राजाया राननानै थाथों रानब्लाबो बियो जेबो बुजिया अखंखिया दा बेबायदि आखलजों जोङो जाथि दानो हाया आरो बेनि थाखायनो बुंनो लासिंसिं जायो जोंनि दिनावहाय गोबां दावराव दावसिनि परिस्थिति जोङो सन्मुखीन जानांदों दिनै प्रमद बर' बिथाङा पावाराव फैनाय लोगो लोगो BTC आव जेसेबां जाथि गस्थि दङ बयखौबो ज' खालामदों बयनिबो सुखु दुखुखौ बुजिनो চেষ্টা खालामदों प्रमद बर'ए जेতিয়াৰ পৰা পাৱাৰত আহিছে BTC চিফ হৈছে প্ৰথম দিনাৰ পৰাই তেখেতে BTC অঞ্চলৰ যিমান জাতি গোষ্ঠী আছে সকলোকে লগত লৈ পেলাই ৰাজনৈতিকভাৱে সামাজিকভাৱে কেনেকৈ অৰ্থনৈতিক উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰিব পাৰে প্ৰত্যেক জাতি গোষ্ঠীৰ আশা আকাংক্ষা কেনেকৈ পূৰণ কৰিব পাৰে প্ৰত্যেক জাতি গোষ্ঠীৰ ক্ষুদ্ৰ জাতি গৰীব দুখীয়া জাতি সকলৰ দুখ বেদনা কেনেকৈ বুজিব পাৰে সেইবোৰ কথা চিন্তা কৰি পেলাই তেখেতে কাম কৰিছে बिदि नङा होमबा दिनै बयबो शान्ति बयबो खुसि ओंखायनो बेवहाय राजबंशीबो फैदों अखमियाबो फैदों जाहा माइनरिटी फैदों नेपाली फैदों गार' राभा बर' बिहारी बयबो जाति गोष्ठीया दिनै ज' जादों बेवहाय 8000 नि बारा दङ 10000 सो जागोन मोनसे समष्टि जों दाख्लै फार्स्ट फेज सेकेन्ड फेज होननाय लायाखै होमबा माबा सेकेन्ड फेजआव सासे मानसिया न'खरनै खांनांगौनो होनलायलायनाय बे जाहा आब'मोना मिथिगोन दा मोनसे न'खराव साबसे थायो साथाम खमसे खम साथाम भटार थाया होमबा सोरनावबा साब्रैबो थायो साबाबो थायो जोंना मुस्लिम भाइफोरनाव 6 जन 7 जन गाहाम दङ मोनसे न'खरावनो ओंखायनो दिनै बे 8000 ल' जुदि लायोब्ला बेवहाय 8000 जोङो जुदि सासे मानसिया साथाम जुदि दङब्ला 3 आस्तामसो जायो 24000 नङा होमबा 24000 नांगौसै नोंथांमोननि बेवहाय देरहानो 24000 थ' नांलाया 20000 21000 मोनबानो देरहायो गथेके नोंथांमोननि नैबे मोनसे मिटिंआनो फैगौ सेप्तेम्बराव जागोननो BTC नि इलेक्शना बेवहाय नोंथांमोननि बे समस्तियाव UPPL आ देरहाखाबाय आफा खब बयबो बिनि थाखाय खेबसे देरहाखाबाय जेरावहाय गासिबो BPF नि दैदेनगिरियानो ज' फैनानै UPPL आव जमा जाफैबाय
बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो फैनानै इउपिपिएलआव जमा जाफैदों कंग्रेसनाबो जয়েন जाफैदों जगदान खालामफैदों इउपिपिएलआव बे इउपिपिएलआ बोरै जेननांगौ जाखो फैगौ सरकार दाखांनायनि उनाव नोंथांमोना जि आसा खालामदों रायजो राजाफोरनि दुख बेदनाखौ दिनै बुजिबाय साबसिननिफ्राय साबसिन आसनि लानानै सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय लानानै बोराय बुरै लानानै गोरिब दुखिया लानानै लोमजानाय केन्सार पेशेन्ट बायदिसिना गासिबखौबो बोरैहाय सहाय सहযোगिता खालामनो हागोन बिनि थाखाय जोङो साबसिननिफ्राय साबसिन आरो आसनि बानायगोन बेखिनिखौ बुंबाय रायजो राजाफोरनि जोंनि मानसिफ्रा कृषक आं मोनसे खोथा बुंनानै दोननो लुबैदों जोंनि दैदेनगिरिफोरनि नलेजनि थाखायबो फैगौ बोथोराव जोङो गिदिर नाङाब्रा आइअआइ न'सो रायलायलायदोंना जोंथ' 10 थाला न' नांगौलै उमुक नांगौलैथ' होनाखैना जोंनि दैयाव जोंहा एसे गारि सालायनो साइकेल सालायनो जोंनो दालां नांगौसो होनदोंना जोङो कालभार्ट नांगौसो होनना बुंदों फ्लाइअभार नांगौ जोंनोथ' होनाखैना होनदोंसो बे समा फैगोन दे फ्लाइअभार नांगोनाबो अबेबा मोनसे समाव फैगोन 20 बोसोर 30 बोसोरनि उनाव दा जोङो जाहैबाय बयबो गोरिब मागिनानै जानाङा सोरनावबा बिनानै जाबाय थानाङा सोरनिबा आथिं हमनाङा जोंनि मानसिफ्रा बेंगालर अबेबा माद्रासाव थांनानै खामानि मावनांहैया गावहा हा दङ बे हायावनो मावनानै जानो हायो बेनि थाखाय जोङो साबसिन आसनि एबार लागोन प्लान्टेसन नांगौ जोङो अलसिया जाथि माइ गायग्रा गैला गतिके बे हाफोरखौ बोरैहाय खालामगोन बे हायाव माबा मोनसे जोङो सेमि पार्मानेन्ट फार्मिं खालामनांगौ माइखौनो गायबाय थायोब्ला नोंसिनि बे जोंनि जेनेरेशना जोबब्लाथाय माइ गायग्रा गैला हालेवग्रा गैला दा ट्रेक्टर थानायखायसो एसे एनै हालेवबावदों मोसौजों हालेवनांगौब्लाथ' गैलामोन बान्दो खोग्रा गैला ओंखायनो दिनै सरकारा कन्ट्राक्टर हरनानै JCB जों खोआखै होनबा गोदोथ' जोङो लेर सान्दुं अखा जोङो बान्दो खोयोमोन मायाव साफ्रा बानै जोङो बान्दो खोयोमोन बे जुगा गैला उदालगुरि जिल्लायाव जोंनि मानसिफ्रा साहा बागान बानायदों 1 बिगा 2 बिगा 3 बिगा साहा बागान बानायदों बिथांमोननो रां रुफा हरनानै आरोबाव दा जेसेबां गायदों 100 गुन गायहोनायनि जोङो बेबस्था खालामगोन उदालगुरियाव आरो बे साहाखौ ओरैनो दा गोथां बिलाइसो फानो जोंनि रायजो राजानो फार्मार्सफोरनो बेखौ साहा बानायग्रा इन्डास्ट्रि जोङो बानायनानै होगोन आरो बे नैबे फैगौ इलेक्शनाव देरहाखांनानै सरकार हिसाबै जोङो बेखौ मावगोन जोंनि बे चिरां क'क्राझार बे ओनसोला गयनि थाखाय मोजां नै दा मोजां जादों चक्लेट बिफां राबारा जाला आङो गोदो आंनोमोन राबार गायहोग्राया आंनोमोन 26 लाख राबार बिफां बानायनानै आङो रावनिफ्राय फैसा लायाखै सरकारनिफ्रायबो लायाखै राननानै हरजोबदोंमोन आङो नोंथांमोननि बे खाथि खाला जि राबारफोर गायदों आं फुलि हरजोबनाय आं फुलि हरदों गोबाङा लाबोदों माखासेया आगोलाव गायदों बबेनिफ्राय लाबोदों आं मिथिया किन्तु दा राबारखौबो हाग्रा जोंनि मानसि गैया नै दुधनिफ्राय लायनानै आदिसो होयो बिजों बोरै जानांगौ ओंखायनो जोङो दस्राथिं लांनोसै गय गायजोबनांगौ गय गायोब्ला 20-30 बोसोरा आरामसे नोङो जेबो खालामनांला गय बागान सिङाव जोङो चक्लेट गायनायनि बेबस्था खालामजोबगोन हर्टिकालचारथिं लांनि साबसिननिफ्राय साबसिन दामि फिथाइ सामथाइनि जोङो आबाद खालामगोन बे दाउ फिसिनाय अमा फिसिनाय बेफोरथ' थाबाय थाखागोन बे जोंहा जाथि हिसाबैनो ट्रेडिशन हिसाबैनो जोङो मावगोन आं गोलाव बुंफ्रांबाय जोंनि दैदेनगिरि फैबाय बिथांनि बिबुंथि जोङो खोनासंनि नोंथांमोन आइ आफा आबौ आदा बयनोबो गोसो सिंनिफ्राय मोजां मोननाय आरो सिबिनाय हरबावबाय फैगौ इलेक्शनाव आगसि आगदा सोरनिबा बक्सिनाय सोरनिबा नंबां जाबां खोथा बुंनायजों थांनो नाङा माबालायनो BPF बा पावाराव फैखालायबायनो मा नोमफा सोरबा बे लेक्साराव बुंब्ला गभर्नमेन्ट जायो बे नङा गैथारला बिसोरो आन्दायथारबाय दा बेखायनो गावखौ मा होनो जोंसो बिराद बोलोगोरा जोंसो सरकार दागोन हाग्रामायानो सिफ जाफिनखागोन बायदिसिना बुंगासिनो दं नङा आइफोर आफाफोर बेयो मिसाथार आङो BPF नि डेपुटि चिफ आङो भाइस प्रेसिडेन्टमोन सिङाव मा गुनजेर अरखो BPF खौ बे गासिबो खोथा बाथ्राखौ आङो मिन्थिजोबगौ लेक्साराव पाब्लिकआव
गाज्रि गाज्रि बुंनाय बक्सिलाबायनाय अयभास जोंहा गैया बेनि थाखाय आं बुङा बिथांमोना बुजिजोबखागौ आं मा बुंनो नागिरदों बयनोबो खेबसेबाव खुलुमबाय हरनानै आंनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय आं गोजोन्थों।